खुलुमबाय आं जनालि बर' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि जनालि रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 7 सेप्तेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। गुजरातनि थापी जिल्लानि सिङाव थानाय बिरफुल गामियाव गंसे गोदानै लुफुंजानाय जुसनि फेक्टरि सिङाव गिथाव बाथाव ब्लास्ट जानानै अर खामनायजों सानै मावथिफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। फेक्टरि सिङाव खामानि मावबाय थानाय समाव मेसिना ब्लास्ट जानायाव हरखाबै बेबादि दुखुनांथाव जाथाया जादों। दायो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। सासे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ 30 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ साब्रै दुथांफोरा थांनाय साननैसो सिगां जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामनायनि दायाव साब्रै दुथांफोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बिसोर साब्रैनि मुङा फारियै जब्बर आली, जयनाल आली, मुस्ताफिजुर रहमान आरो नुहुरुल इस्लाम। बिसोर साब्रैनि मादाव 3खौ कर्टआ राय होयो। नाथाय सासे दुथां 24 बोसोर बैसोनि नुहुरुल इस्लामखौ क'क्राझार स्पेसियेल कर्टनि बिजिरगिरि जन देबकसनि नायबिजिरनायाव जिनाहारि खालामनायनि दायाव 30 बोसोर जेलनि साजा फोसावबाय। बे रायखौ 5 सेप्तेम्बर खालि बिसोरनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानानि केस नं 422/21 आन्डार सेक्सन 120, 457, 376, 506 आइपिसि पक्स' एक्टआव गोख्रों साजा फोसावनाय जायो। बेनि सिगांबो क'क्राझार स्पेसियेल कर्टआ जिनाहारि जाथायजों लोब्बा थानाय आरो माखासे जाथायफोरनि सायावबो गोख्रों साजाफोरखौ फोसावखांबाय। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि लांसुनियाफोरनि नोजोराव बोलि जानांनाय हिनजावसानि नखरा दायो क'क्राझार स्पेसियेल कर्टनि गेजेरजों थार बिजिरनायखौ मोननो हाबाय। আজি এটা ৰায়দান প্ৰদান কৰে। এইটো স্পেশাল কেছ নাম্বাৰ 6/22 গোসাইগাঁও PS কেছ নাম্বাৰ 422/21। ইয়াতে আসামী আছিলে 4জন, নুহুৰুল ইছলাম, জব্বাৰ আলী, জয়নাল আলী আৰু মুস্তাফিজুৰ ৰহমান। আজি যিটো ৰায়দান প্ৰদান কৰে, এই 3জন জব্বাৰ আলী, জয়নাল আলী আৰু মুস্তাফিজুৰ ৰহমানক একোটাল দিয়ে, মানে খালাস দিয়ে, নিৰ্দোষী বুলি তেওঁলোকক ৰেহাই দিয়ে আৰু নুহুৰুল ইছলামক দণ্ডিত কৰে। তেওঁক আণ্ডাৰ ছেকশ্যন 457 মানে লাৰ্কিং হাউচ ট্ৰেছপাছ, এইটো IPC, এই ছেকশ্যনত 1 বছৰৰ কাৰাদণ্ড আৰু ফাইন 5,000 টকা জৰিমনা বহে। জৰিমনা অনাদায়ে 2 মাহৰ কাৰাদণ্ড বিহে। আৰু আণ্ডাৰ ছেকশ্যন 4 অফ পক্সত 30 বছৰ কাৰাদণ্ড দিয়ে আৰু ফাইন দিয়ে 10,000। ফাইন অনাদায়ে আকৌ 1 বছৰৰ কাৰাদণ্ড দিয়ে। এইটো ঘটনাটো এনেধৰণৰ আছিল। যোৱা 2/8/2021 তাৰিখে ৰাতি 2টামান বজাত এই আসামী 1 নম্বৰ আসামী নুহুৰুল ইছলামে এই ইনফৰমেণ্টৰ ঘৰত প্ৰৱেশ কৰি তাইৰ ছোৱালী বলৎকাৰ কৰে। তাৰপিছত তাৰ কিছুমান নগ্ন ভিডিঅ' এইবিলাক তেওঁ তুলি লয় আৰু তাইক ধমকি দিয়ে যে এইবোৰ কথা ক'লে তেওঁ ভিডিঅ'বিলাক ভাইৰেল কৰি দিব। তাৰপিছত এইটো যেতিয়া ইনফৰমেণ্টে গম পালে, তেতিয়া তেওঁ গোসাইগাঁও থানাত এটা এজাহাৰ দাখিল কৰিলে আৰু আজি ৰায় প্ৰদান কৰে। আৰু ইয়াতে ইনক্লুডিং MONIO 7জন সাক্ষীক एग्जामिन करा है। बेखिनिया धन्यवाद। उन्दै सानै फरायसाया गोसो थोलायनानै दोनखारलांदों। गुवाहाटी नोगोरमानि बालाजी ओनसोलाव बिसोर सानै दोनखारबोनाय लाइमोनफोरखौ XNDF बिथांमोना हमना मोनदों। बिथांमोननि बैसोआ मिथिना मोननाय बादिब्ला 14 बोसोर बैसोनि हिनजावसाया आरो हौवासाया 15 बोसोर बैसोनि। दा बिथांमोनखौ हमनानै नखरनि सुबुंफोरनो गथायना हरनाय जाबाय। मानसि लांखारनो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। साखनद्राया जेरै मानसिखौ लांखारना बुथारहैयो, थिग बेबादिनो जाथाय जादों बाक्सा जिल्लायावबो। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बर'बाजार ओनसोलाव। रिपर्टनि बादिब्ला गंसे बर' नखराव हाबनानै बर'बाजारनि SSB हानजा होननानै सिनायथि होदोंमोन
आरो गोरिब नखरफोरनि थाखाय मुवा बेसाद रानदों होननानै गारियाव सोना लांनो नाजादोंमोन सानै सिनायमोनि सुबुङा। नाथाय फन खालामना फिसाज्लानियाव सोंहरनायाव मिथिना मोनबायदि बर' बाजारनि SSB केम्पनिफ्राय SSB हानजाया फैयाखै। बिथाङा भिडिअ'आव मा फोरमायदों नोंथांमोना नायनानै बुजिना लादो। साबधान जा बयबो, बेबादि सिनायै सोरबा सुबुङा लिङोब्ला जानला मेनला थांफानो नाङा, बे आंनि खावलायनाय। बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांदो। बलेर' गंसे गारि लानानै फैदो दानि। ओमफ्राय नैबेखिनियाव फिदिंबाय, ओमफ्राय आं नैयाव बन सिनबाय दंमोन। ओमफ्राय बन सिननायखौ नुनानै बिसोरो नायथिं नायथा खालामनानै नों ओरै फैनाय जोंनि SSB केम्पआव नोंसोरनि गोरिबनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं, इखौ लांनो नों माबार गारियाव गाखोनानै ओरै हानहरदोंमोन। बेनिफ्राय आं अकस्मात गोसोखांबाय, केलकातायाव आं थांबाय थायोना सम सम। केलकातायाव ओरैबायदि घटना जादों होननानै नायदावनानै आं फासयफिनदो आरो बे हमहरस्लाबनो हायासै। ओरैनो मा भाषाजों नोंखौ गाबज्रियो? हिन्दीनि होनदों। हिन्दी। होनदों। साबेसेमोन? सानैल'। नोंथांखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो? गारियाव गाखोनो होबाय थादोंमोन। ओमफ्राय आं गाखोआसै आरो फासयबोफिनदो। बेनिफ्राय आं फिसालानाव सोंहरबाय, फिसालाजों SSBफोरा लोगो नालाय, राजा केम्पआव मा बुस्थु रानदों बिसोरो, आंखौ लिंफैदोंमोन होननानै। बैबो लोगो लोगो केम्पआव फन हरबाय। बे SSBफोरा बुंहरबाय इदिथ' रानाखै, एकदम गारिखौ हमनानै लाखि होनना बुंहरनायखाय गारिखौ होसोलांदोंमोन। ओमफ्राय मोनहैबायबो। बे साबिखौ सेख'लायनायावनो बोरैबा हायासै। फिसालायाबो हारसिं जाहैबायना सेबा। आंनि फिसालाया सेख'हैदोंमोन, हायासै। जिहेतु नोंखौ माबा मोनसे किडनेपिं खालामनो नागिरदों नामा बे मानसिया? बिदिनोथ' सानना लानांसिगोन। आगे फिसे सोरबा सिनायखानायमोन नामा नों? सिनायनाया असिना। मा हारिनि मानसि होननानै? हारियाथ' नुनायाव मा राव रायलायो? आं बाङालि बायदि नुदों नुनायाव। एसे कलकातानि बायदियानो मोनदां मानसिफोरखौ। बाङालि टाइप नुदां। हिन्दी रायलायो आरो? हिन्दी रायलायो। भाषायाव एसे हमनो हायोना। नोंथाङा गारियाव जबरजस्थ सोनो नागिरदों? जबरदस्ति सोनो नागिरदोंमोन आरो हमहरनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आं फावसयना आरो कलकातायाव आंथ' बिराद गिदिर घटना जाबोखांबाय, बेबायदिबो जानो हागौलै होननानै फावसयदां। सन्देह लांगौमोन रखम आरो? बेबायदियानो जागोन आंनि आन्दासाव। आरो खारामोन ना इसोर नङाबा। गारिया बबेनिफ्राय फैनाय आरो बबेसो थांदों? गारिया बुंनाय हिसाबै बै फेगुरियावबो थांदोंमोन। जोंनि साहा फेगुरि गामि दं। फेगुरिनिफ्राय ओरै फैनानै बे आरो जाहानि ओरै लामा गोथौखै हाबबोदों। ओमफ्राय आंखौ ग्रोब लोगो मोनफैबाय, जोंहाबो रावबो गैया, हारसिं बन सिनदों। खिन्थु गाखोनायनि भाब लाबायमोन आंबो, फिसालाया लेंहरदोंमोन खोमा होननानै। बे गाखोहांनायाव गोसोखांना होबाय। माने बबे SSBआ लेंहरदों होननानै बुंदों? नैबे बर' बाजार केम्पआव थानाय SSBखौ लेंहरदों। मानि थाखाय लेंहरदोंमोन? जानो गैयि गोरिबफोरनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं होननानै खोन्थाफैदो आरो। जिहेतु गारिखौ रायजो राजाफोरा लाखिनो हायासै नामा? हायासै, बेंदोंमोन, जोंनो बेंफिनदोंमोन। गारिखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा? हादों। आं ओइ बन सिननाय थांगोननो गारसिनहैदों, सिगांनि ग्लासा बायदों। ओरै फैफिननायाव इयाव रायजो राजाफ्रा होसोदोंमोन नामा? होसोदोंमोन, बे मोनासै। गारिनि नाम्बारफोरखौ लाखिनो हादों ना हायाखै? नाम्बारा लाखिनो नै फिसालानाव थागोन नाम्बारा। पस्टआ दा नैबे पुलिसफोरा फैदो सिमला थानानिफ्राय, दा लेंहरदों। दा मा खालामोनबा। थानानिफ्राय फैदों? नोंसिनि न'खराव फैदोंमोन? फैदों, दा लेंहरदों। मा होनदों थानानिया, मा खौरां होदों नों? दा एजाहार होना दोन होननानै बुंदों आरो। दा लेंहरदो, थांना फैनोसै दा दसे थानानै। जाथाया जादों राबां बर' बाजाराव, राबांगुरि गामियाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय। जोंनि गामि गफायाव बबेनिफ्रायबा सिनाय मोनै मानसिफोरा फैनानै दिनै जोंनि मानसिफोरनि सायाव जिबायदि मोनसे एबडाक्सननि इन्टेनसनजों फैनानै जाथायखौ खालामबाय। दिनै बिथाङा बुंनाय बायदिब्ला, जाय जाथायखौ खालामजादों बिथां बुंनाय बायदिब्ला, दिनै जाय एबडाक्टर माने जाय गाज्रि गोसो लाना फैदोंमोन, बिसोरो SSBनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों। खाथियावनो SSB केम्प दङ, 27BN SSB। बिनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों आरो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो मोजां मोजां जिनिसफोर बेबायदि रानगोन होननानै बुंफैनानै बिथांखौ जर जबरदस्ति गारियाव दैखांनो सेस्था खालामदोंमोन। आरो जेब्ला बिथाङा केम्पआव गावनि मानसि थाखानायखाय सोंहरबाय जे बेबायदि नोंथांमोननिफ्राय मानसि थिनहरदों नामा, उनावहाय रियेलाइज जाबाय दे बाथ्राया सैथो नङा, नंखाय बाथ्रा। SSBनिफ्राय बेबायदि मानसि फैयाखै, थिनहराखै। दा बेनि उनावहाय मिन्थिनानै बिथाङा रिफिउस खालामबाय, थाङाखिसै। उनावहाय बिथांखौ गारिसिम बोनो सेस्था खालामदोंमोन नामा। दा बेनि उनावहाय जेब्ला माने बिथाङा नारखा नारखि जाबाय, गारिया खारलांबाय। खारलांनायनि उनावहाय SSBनिफ्रायबो मानसि फैनानै होसोलायनाय जाबाय। उनावहाय मानसिफोरखौ हमनानैबो मोनदोंमोन, नाथाय उनाव माने एसे बादा बादि जानानै, नारखा नारखि जानानै बिसोरो बोलोयै खारखुमालांनो हायो। दा बाथ्राया जाबाय, बेबायदि समाव जोंनि गामि गफायाव जोंनि बर' रायजोफ्रा दिनै सांग्रां जानानै थानांगोन। बिथांमोना किडनेपिं खालामनो फैनायनि मतलबमोन नामा?
बेखौनो साननो हायो। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।